beans. Kogennaबो टेराव दंमोन ना ओमफ्राय फरेस्टआवबो दं दा बे फिरफिरसो जागोनब्रा माबाया सुख्रिफोरा बिराद सुख्रिफोरा बया ओंखारथारदों सं एबार सामफ्रोम थाङो बिसोरो मिटिं सिटिं खालाम साम आरो लाबोनोथ' नांगौ आरो फिसाजोबो फरायनो हाबाबो जायो बेफोरखौ लाबो अ माथो फिसाजोखौ फरायनो हायाखै मालायफोरा बिदिनो फरायजोब्बाय आयदा गोरोंखाय सेंग्राफोरजों जमा भागायो बे गावहा सिलादों सिमानि पन्सास हाजार गाहाम हौवा सेंग्राफोर इंराजि लेक्सार मानि लायो जानो हायो उत्तरनि बिसारथिया बारा गोसोआ खोमायोना इमान खस्थ' होमबा नोंनि बिसारथि नङा होमबा नोंनिबो नों आंनि बिसिनि बिसारथि सफैनि दा नोंहा थुमा लागाना फैयो आरो थुमा लागाना नोंखौ नायफैदों फैनो नागिरदों होनना बुंदों दाखालि आं नामानो फैयो थुमा लागाना नोंखौ नायफैदोंमोन लाजो लाजो नों लियाबारि माखाखौ नायफैयाखै सम थुमा लागाना मालायखौ माबादों लियाबारियावथ' खाथि नायफैयाखै सम लाजो मालायसो नोंखौ जों बुमै होननानै नायफैयाखै मानसिया मोजांखौ निजिंगा फैखायो नै लाइभआव सा दंमोन नामा? apa? Boleh kayak mana? Saling deh kalau gitu. Itu kita. Anjir kali itu kan lagi ono masih ono mau. Ini roh masuk roh. Subscriber. Halo, good morning.
आंनि केजि क्रिएसन चेनेलाव फैनो थाखाय गोसो गोरबोजों बयबो खुलुमबावनाय थाबाय अननानै नोंथांमोना लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय गुड मर्निं हाय डिउकस केस्ट्र गुड मर्निं हेल' दंथ'यो र' गेजेरावनो दिंगा बक्स मा खालामदो दंथ'यो मोसौखौनो फोथारावसो लाङो दाना नाय दिंगा ब्लग्स गुड मर्निं चेनेल दंना इउटुब चेनेल फ्लाभिया आलभेरिंगा सर हेल' गुड मर्निं फिसा खालामो र' दे अके दुब्लियाव थांनोसै अके दा साबस्क्राइब खालामो र' दिंगा ब्लग स्क्रिनशट लाखिना दोनबाय गरमलै बा बोथोरालाय अखाया गबाव जाथारबाय हले बयखौबो खुलुमनाय थाबाय केजि क्रिएसन चेनेलाव नुजाथिफैनो थाखाय अननानै सापर्ट खालामलांगोनखौ मिजिंथिबाय माखौ दाखालिनिफ्रायनो माबानो मोसौनो माबा गुरफुर होबाय थाबानो गाराय जानो नामोन सादा खालामनांगौ मैया साला गुरफुरजों गजोबदो पेकेट लांफादों दा थांबायसो दोनो फोथाराव
न'खरथामल'सो जागोन दोननाया ना न'खर दोननाया न'खरथामल'सो जागोन बेलेगाव लोगो गैखाया जतिन मोनथ' गैया दा देनां दै फैसा दैनि फैसा गैयालै बरिंनि सुक्र लाबो बिदि बिबाय थायोनो होआ नामा बरिंखौ Bang Sai, iki yo. Sama. Sorry, namanya. Tapi saya mai saya kana ar baci kurangnya mai saya gua lo mansi jebuan nai. Faramau. Sam sam izin dulu. Faramau. Ma? Faram lagan. Kada yo. Na faram. Maktum dah kada orang mau biike. Mata faramau. Mansi ini orang dah kau dom butin kan ni. Faramau. Faramau tu lang gula. Bermatu. Tapi menjauh dah menurut dekat dia. Masih buat lagi na. Eh. Masih buat ni muka cina ile mama. Nunggu sar. Ah. Itu di mana nih? Hati. Kau mana berapa ya aku sulit. Nanti kau mana gila? Sampai ke keras nong. Ah. Ayo. Sosun dulu. Musuh? Kapu ada musuh dah. Guli mana? Ini mata angkat mana diulai? Ini panu haraknya rakau. Urgori. Mukaan ni.
Good morning. Here's the question of please like, share, and subscribe my channel. Please. Okay. Guys, here is a village area, and Baksa district of Rupohi town खाथिनि just Rupohi खाथिनि आरो गामि जाबाय हासरा जाबाय हासरा लामा जाबाय हासरा लामा दे hey नायलाङा दै बेंगा मोसौ फिसा नुवाखै एम्मा नख्रा फालतु मोसौ जानो फैदोलै साइकेल लाबाय थायो सामफ्रोमबो
बाय दे सारा उपाय गैलालै खामानि जाला बोथोरा आंनाबा oke baik ngejerin nama di sini online ku ini nó vào thang nó phải ra itu cao sang sudah ada seperti itu ya posnya ada ngaku pada batu kecang denai baik ke dini burin dengan roh karar yo baik ya guys nah kayak apa sih anak duit biar sana apa
Lagan. No. Oh. Không đâu là. Một số sẽ nhìn cara cara dal desu. Hah? Cara cara dal ni sih. Hah? Sat karing bil pay ando nai 323 ka pay nai. Nah, pay khai le borong sodo. Bana dakali 1500 ko hoaba deni bisi hogoman. Dakal 1500 ko hoaba nei 300 ka sa ka pay ane se hunde. Pay ando pay ane ni. Karing bila korum to mane da फेन जोंस्ता गया माने लिमिटानो रावनाबो 200 माने 150 इदि फैला माने कमान 300 250 इदि फैथार जागासिनो आय फैनायखौ सोंदोब्रा आङो आगामा बुथु गुरबक्सो नङा सासे दाखालि माबा खोन्दो 1500 खौ होआबा बारा जाखामोन ना दा 1800 गाहाम जागौमोन 1900 गाहाम कुरफुलु दा बन र कुरफुल ना बन एसे
एम्फौसो खारनांगौ गनल'सो नांगौ सिरु ताबाबो दा खारगोन ओरैनो गोखा बुस्थुमान खारगोन इयो मा दैफिनलागोन दैफिनो ओरै गावबा गाव फाय गयो कारेन्ट बिलाखौ होजोबबाय सोरा 330 थाखा फैदों आरो फैबायानो माथो बिल गैया मिसायो 330 थाखा गरम बोथोर नालाय फेन लायोना बेफोरबायदि दैखौ बानायखासिगोन बिसोरो खोनासंदों बे थांबाय माबाफोरा थांबाय खिन्थु लांजागोन दाखालि गावखौमोन दा सोरबा होयिया कारेन्टनि खौ फोथायनाया खोन्थाबो ओरैसो खोथा लाङो इसोर नामाव एख' मोजां मावना उफिनासो मावगोनसो दाखालि ओरैसो बुंनानै बायो दा इखौ बोनो होननासो बुंखो ओइ दाखालि माबा मानसिया माथो नोंलाय माथो खनसेखौ फैसाखौ होना माथो बिला फैफिनदोलै होननांगोनखो होमबालाय माथो ओरैनो बुंबाय इसोरो
số cái một thằng bố này là đặt đôi system là xưa là với cô già cái này lấy cái là đấy hả cốt phụ giàu cái này Tik koroze. Oi, nen ni je, ilan je, ni san je. Di tu ke phim ba. rồi sao con không ra tụi mình làm gì vậy Rajgul apa tim đi Như vậy mà có đã cái con này không này lắm không ăn tin nào rồi nó để xảy với năng bị mà ba đồng không xin Di sarna, mayo. hai mà ba nếu đấy xảy mà Oh, di sarna ko. Di lu na ba je? Đi nữa ba je à chúng con này đấy là sự tình sự mà ba năng Mana? Oh, nu kacau tu ni mana yang dah dengan apa mana ni? Oh, sila aku bilang nak. Sila lang si. Apa kon deh? Tu lagi. à ya cứ ra ba lấy ra ra cái thằng ra cái ra đấy Dua kian lah. Besar na itu. cái làng hàng đây nó xin cái làng cái hàng điểm này nó rất là với trong sự rất là
थिखांखाना सोनाया नों माबोरै थिखांगोन दा बस्थायाव सोखाजोबनानै भिडिअ लानांगौ Orang tak kasih, setahun tak kasih yang suara. Paling sih kawan. Hah?
อ้ยหนึ่งของแบงบัสเลย เ
พื่อไทยใช่ไหมครับ不是ทำไปดีกว่า
pan lu cái nó cái cái mày chứ không có muốn là anh có đâu ta tôi biết cái gì หดแค่ขึ้นมา bisa buat kita deh, asal jangan boleh apa-apa